गिबियावनो आंनि भिडिअ नायगिरिफोरनिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। जोंहा बड'लेण्डआव नलेज फेस्टिभेल जादों, जोबोद बाख्नायथाव, जोबोर मोजां। बलिउडनि हिर' बिथां बिबेक अबिरय बिथाङा ओरैबायदि मोजां मोजां गियान बिद्या बुद्धि ओरैबायदि मोजां मोजां बाथ्रा बुंदों। आं बेखौ लानानै दिनै जोंनि खायफा दैदेनगिरिफोरनि सायाव बाथ्रा बुंगोन। नलेज फेस्टिभेलनि उनाव जोबखांनायनि उनाव गाबोननो जोङो बायदिसिना गाज्रि राव सोंखारिनाय बेफोरबायदि खोनाफिनगोन नामा? बिथां बिबेक अबिरय हिर'आ ओरैबायदि मोजां मोजां तारिफ खालामनानै बिथां प्रमद बर' सारखौ ओरैबायदि मोजां मोजां बाथ्रा बुंदों, जोबोर मोजांनि बाथ्रा। नाथाय जों गाबोननो जों मा नुनो मोनफिनगोन? सोरखौबा मा सोंखारिलायनाय। एसेबां मोजां नलेज फेस्टिभेल खुंनायनि उनाव गाबोननो जोङो सोरखौबा गिदिर गिदिर दैदेनगिरिफोरखौ ओरैबायदि माने हिंसा बाथ्रा बुंनाय नुनो मोनफिनगोन। नुनो मोनाब्लाथ' जोबोर मोजां। बेफोरबायदि नलेज फेस्टिभेल खुंनायनि उनाव एसेबां मोजां मोजां बाथ्रा बुंनायनि उनाव हिर'फोरा फैनानै बलिउडनिफ्राय गाबोननो जोंनि दैदेनगिरि लिडारफोरा ओरैबायदि बाथ्रा बुंगोन। आं सानो बे नलेज फेस्टिभेल खुंनायनि उनाव बेफोरबायदि हिंसा बाथ्रा बुंनायफोरखौ हिंसा बाथ्रा बुंनायफोरनिफ्राय मोजां बाथ्रा बुं, नंगौना नङा? एसेबां मोजां नलेज फेस्टिभेल खुंनायनि उनाव सोरनि खुगानिफ्राय माबायदि राव खोनाफिनो, माबायदि इनसाल्ट खालामनानै बाथ्रा बुंगोन, जोङो गाबोन साननैसोनि उनावनो जोङो माबायदि नुयो नायनि। आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन, नोंसोर गासैबो मिथिखागौ दिनैनि दिनाव बिद्या गियान गासैखौबो जोंनो नांगौ, बुद्धि गासैखौबो जोंनो नांगौ। जेसेबांनो लेखा फरायगोन, बिजाब फरायगोन, एसेबांनो गियान मोनगोन, एसेबांनो मा सियानबो जागोन, बुद्धिबो जागोन। बेनिफ्राय गिदिर गिदिर मानसिफोरा खुंनाया खुंबाय थागोन, थांनो हानाया थांनो हागोन, थांनो हाया थांनो हाया। गिदिर गिदिर मानसिफोरा गावसोरनि खामानिखौ गावसोर मावबाय थागोन। बेजों लोगोसे जों उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना जोंनि फरायफुबाय थानाय समखौ टाइम वेस्ट खालाम। दिनैनि दिनाव नोंसोर मिथिगौ मास्टार साख्रि मावनो थाखायबो मा फरायनांगौ। एमइनि हाइ स्कुलनि मास्टार, एसिस्टेन्ट प्रफेसार जानो थाखाय मा फरायनांगौ, बेसेबां फरायनांगौ। दिनैनि दिनाव गोरिब मानसियाथ' थाखा फैसानि थाखाय हानायानो नङा होनब्लाबो बुंजाला, माने टिचार लेभेलाव नोंसोर गासैबो मिथिखाजोबगौ। बेनिफ्राय मैया आं मोनसे दुखुनि मोनसे भिडिअ हगारदोंमोन। गोबां मानसियानो जायफोरा पजिटिभ लादों, मोजां सानदों, बिसोरो जोबोर मोजां मोनो। जायफोरा नेगेटिभ सानदों बिसोर मा आंखौ थांखांनाय दुनियावनो गफबना दङ बायदि मोनदों। जेम्सआ थांखांनाय दुनियाव मालाबाबो गैया। जेम्सआ जोबोर सान्थि खुसि संसार रायजो बेरायगासिनो दं, गिदिंगासिनो दं, जागासिनो दं। जेम्सआ थांखांनाय दुनियाव मालाबाबो गैया। जाय बुजिदो बिसोर बुजिखागोन बे भिडिअखौ आं मानो बानायदों। जायफोर बुजिया आं बिसोरखौ जेबो बुंनो साना। आं मायबा मोनसे बुंब्लानो, मायबा मोनसे भिडिअ बानायब्लानो माने थांखांनाय दुनियायावल' जायो। आंखौ बुंनोनो हाला, मा खालामबावनो, उपाय गैया। बेफोरबायदि कन्डिसन जाना दङ। आं थांखांनाय दुनियाव गैया, आं थांखांनाय दुनियाखौ मालाबाबो साना। जोंहा फैनो गोनां समाव जोबोर खामानि मावनो दङ। गावबा गावनि जिउआव थांना थानो थाखाय जों फैनो गोनां समाव जोबोर खामानि मावनो दङ जोंहा, गाव बोथिथाम जानो थाखाय। बेनिफ्राय मैयानि जा भिडिअ, बेनि सिख्ला गथ'आ जोंनि बाक्सानिनो डिब्रुगड़ मेडिकेल कलेजाव डक्टर फरायखांनानै फैबाय, कमप्लिट खालामखांनानै फैबाय। बे बिनानावा उन्दै बैसोआवनो डक्टर फरायखांनानै फैबाय बिनानावा। मालाबा नोंसोर बबेबा मेडिकेलफोराव लोगो मोननो हागौ बे बिनानावखौ। बेनिफ्राय आं समजों गोरोबोब्ला, मालाबा बोथोरजों मिलायोब्ला आं बे बिनानावखौ लानानै नोंसोरनि सिगाङाव मोजां भिडिअ बानायनानै होगोन। माबायदि नोङो बेफोरबायदि डक्टर फरायहैनाय दिनै माबायदि लाइफआव माबायदि साक्सेस जाखो, दिनै आरो मा खालामनो सानबावदो, मा फरायनो सानबावदो डक्टर फरायखांनायनि उनावबो, आं नोंसोरनो बे बिनानावखौ लोगो हमनानै मोजां भिडिअ बानायनानै आं नोंसोरनि सिगाङाव देखायगोन। आरो आंजों बेफोरबायदि गोबां लोगो दंबावो, पिएइचडि खालामनाय, गोबां नलेज होग्रा, गोबां गियान होग्रा। बिसोरजों फन रायलायोब्लानो माने गोसोआनो आलादा जाखायो। ओरैबायदि मोजां मोजां बाथ्रा बुङो फरायनायनि बागै, बिद्यानि बागै। बेफोरबायदि आंनाव लोगो दंबावो। आं समजों गोरोबोब्ला नोंसोरनि सिगाङाव बैफोरबायदि गोरों गोरों मानसिजों रायज्लायनानै आं नोंसोरनो आंनि इउटुब भिडिअनि गेजेरजों आं नोंसोरनो देखायगोन। अब्ला फंबाय आरो बिनानावमोन, नोंसोरनि समखौ नोंसोरो वेस्ट खालामना। दिनैनि दिनाव दुनियाया बायदिसिना खालामबाय थागोन। बर'आव मिटिं दावदाय आरो मा फेस्टिभेल जोबनो थांखाया। नोंसोरनि खामानिखौ लानानै नोंसोरो मा नोंसोरनि थांखिखौ होसोनानै नोंसोर फरायनाय गथ'फोरा फरायबाय था, खालामनाया खालामबाय थागोन, थांनाया थांबाय थागोन, नायनाया नायबाय थागोन, नंगौना नङा?
आं रावखौबो गाज्रि बुंनो साना। अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।